Sar tini tamni bagai borong nukungo phaimak lagi sar. Hambai tini je social media hai agaba je press je media ni bising tini orang faisok wajah mana juga channel orang. Sung saya mana sini TTID je election 2026 ni, tapi bisi dengkiri ya. Panemas ni 12 tarik sini election. Sung ojaga faisok wajah tini ojaga sini moji de Burma sini Pekuarjala Janme ni abo sini BJP ni prati. Mo je noko faikes ngobong kan bides de Burma ni nok. Ngobong bini ma sini yong. Sung saya mana mia korni prai 12 সাড়ে 12 herogo. Di pramothani samung sitera tangnai rok. Brok je yekung ya fatalani hakri khabrok saimani nai. Sini de party ni kormi bidas de Burma ni nukungo khainai. Je babe brok attack khlai pe kya. Sini yong burui sini yong selangka to sori hamiase. Yong burui kun mote bo chirukham kun mote katika. Ko o jaga tini norok naimano norok je mangpli naimano. Sini je nok hugrok সম্পূর্ণভাবে সবাই সুরবি নষ্ট খাইকলাংজাক বিনি যে যত সম্পত্তি তংমানে অবাহের না যত সবাই সুর নষ্ট খাইকলাংজাক বিট বেরার যত তান্তিকলাং থাংজাক বে সিংহ জাগাবো সানানি মুজুঙ্গ जों राजनीति जार जार जागाव जों राजनीति खायो पार्टी जेसेबां खायदों थों नों पार्टी खायमानि अर्थ तो सिनि एलाकानो डेभलप खायनानि सिनि जे तामनायबानो जार जार एरियानो सुस्थ तनमानि बिसिंति खायनाय जों सुस्थ परिबेशनि बिसिंति खायनाय एलाकानो डेभलप खायनानि सिनि जातिनि बागै दफानि बागै सामु खायनानि मेन कक तो अबश्य इनके नों अ जागाव जातिनि कक सावै दफानि कक सावै जातिनि कक सावै दफानि कक सावै हानि कक सावै नाय बिगत 5 বছর তো এলাকাनि सारतेव पाब्लिक सारतेव जनजातिनि सारतेव सिनि कुंथेबानि सारतेव कुन मुंसा खायमानलियानो ताबुक बरक अ इलेक्शननि परिबं गांकाय बरक बियांजान कमानाय बरक बियांजान मा थांना बरक निजि निजि सायमानलिया आबनि कारण जे तंसक जर तैसिनि कर्मिनि उपर बरक जे एटेक खायमान अब बेलायनो निन्दनीय विषय बेलायनो जों खा हामियाबायनो बनो जों खा दुजाकबायनो जों बनो सेजाका मा सेजाबो तामनि बागै हिमान जों तिनाव जागा जत सिनि कर्मि फायसक बायजा जों खायनानि गांकाय खायनानि के बंग से बारु जों खायमान फेबा जों आपनो बिसास खाया सिनि मोदीजीनि नेतृत्व सिनि राज्यनो जों विकसित राज्य श्रामनानि सारतेव सिनि त्रिपुरानि जे कुंथायबारनि जे कमाय थांजों इतिहास कमाय थांजों संस्कृति कमाय थांजों जे अधिकारनो जों फिरगै रुफिनानि सारतेव जों मोदीजीनो लगिरुइनाय त्रिपुराव सि प्रोफेसर डॉक्टर मानिक साहाजिनो लगिरुइनाय जों
yagragranan bagine bongni bising tiklaina sing yoksana bagine sing samung khalai tongman jora tini moheng mani bising tiklaina sing belai khadu haise sing obono sanai je 2026 ni je ADC election sini BJP to sing सरकारा आसुइन दङ एडिसि बंनि सरकार तो पाइनो थांसिना आव सं साइमानि दङ प्रत्येकटा जे टिटि एडिसिन कन्स्टिट्युएन्सि हाजारे हाजारे सते सते बरक फाइ दङ ताव बीजेपी जों आब्रो नासिग नाय नायखांके सिनाव जे पेकवाजला जन्मनगनि जे বিষয় अब जे एडिसि गांगे पेकवाजला जन्मनगनि क्लायो अ जागा जों साइमानो सिनि प्रार्थी जे तिप्रामो थानिंगने गीता देबबर्मा हानि जों जतन साइमानखा बिनि सायागे दंमानि गणेश देबबर्मा सिटिं एमडिसि दंमानि बरक निजरा मिसिंग मिलायमान लाया अनेक जायगायाव अनेक बरक फेग्रा फेग्रिं लायमानि दङ आबुनि बिसिं दिखायने पाब्लिक तो बरक रमिनराक मालि आंनि दंमानि जरा अ जराबो सिनि ताखुक जे सिनि मजिद बर्मा अ पेकवाजला जन्मनगरनि जे सिट न बजिदिन थाङै दङ आबो बरक साइमानि न किसुता सिनि कर्मिनु बरक एटेक खालायनाय सिक्रि सक्र खालायनाय कासुदिया मान हने बरक चेष्टा खायमानि आबो बेलाय निन्दनीय विषय हायसे Nggak sar Bwskangni salo tewe sho ma haino khalai tong khake tam step na har jangnai bong butoi borok khalai manani to সম্ভব liya tamni bagai himani sing tabuk jutho babe sungbo jodi borok ab hai kun kaisa jago sini kormini uporo sini kormini nukung jodi yak rekha sing tai 10 ta bongni nok bongni nukung sing yak ri bongni pormang khairne BJP phan busuk tong sing tabuk bo sini phanno phunnan bagai sing thangya haifano जों बरनो अबनो सानान नायो बर बंनि जे फान फुनङ अबनो बर टोटल बन्द खाइथों खायाके पाब्लिक नरनो टोटल या करे रेखा पाब्लिक नरनो कुन सब या रगलाक नरनो सपोर्ट खाइगलाक पाब्लिक जतो साइमान खानर जातिनि मुंग रुइ दफान मुंग रुइनाय जे सिनि जे दफानि मुंग सावइनाय नरक जे सिंनो थगगइनाय सिनि बिसिंग नरक ताम थाइबनो एजेन्ट हिसाबे नरक दिल्लीनि जे जतो डेभलपमेन्टनि रां फाइमारो दिल्लीनि जे जतो उन्नयनमूलक सां फाइमारो कनि गजार कासुनाय जे रां कासुनाय पार्सेन्टेज कासुनाय चालायमानि आबो सम्पूर्ण सब दिक दिया बन्द थानाय आबनो किरिन बर आबो हाङै दङ ताबुक जों सानाय नायमान कांका जों सिनि जे अजे पेकवाजला जन्मजयगनि जे सिनि BJP नि प्राति बक काइसाक कक्थे थाइनि साबानो ताङै माने ब अ सिटनि क्यान्डिडेट ताइ तामनि सानाय बनो ब समाजनि साथ्य एलाकानि साथ्य बेलाय सामु गाहाम खाइ दङ जतन साइमन आबो जतन सुबायबो दङ बन जों कक्थे सोंनाय बेलाके हामबाय जों तिनाव खादोंमानि बिसिंतिनो मा सकाय लेखा थासिंग आनि दारा सिटी ताकारजला जम्पुजलानि सिटी BJP नि प्रार्थी सिट आनि दाखत आनि खासुकसा आनि दा निर्मल बब कक साका खादोंमानि बिसिंतिनो आंबो खादोंमानि बिसिंति फानो मिया आं हरनो खानाका अगथाना जे नायदि हरनि 12टा থেকে 12:30টাनि बिसिंग अ जागा तिब्रामथानि गुन्दा बाहिनी रक फाइनाय चिनी जे BJP समर्थक हायाखैबा चिनी जे नरेन्द्र मोदी नि जे सामुं बुतां माने हामजागैनाय बरक जे साबुदार खाइतंनाय रना नाजोगैनाय नगो थांगायनाय কোনো জায়গা বাইক বখগো কোনো জায়গাও থাঙাই বড় স্কুটি বখগো কোনো জায়গাও থাঙাই जों नुखा बोरै सिक्लि पर्यन्त बरक यगलिया रमफ्रे समफ्रे आबो बखक सिद्राबाय साजानाय कगलिया आबा हाइख्लाय बरक सालचा हरचानि बिसिङनो गोबां मा गोरों जागाबो बरक आबा हाइके बरक हरदि बरक ताइ आनि निजिनि जे दुगान काइसा दंमानि आ दुगानाव बरक थाङायनाय सिखक खाइके थाङायनाय सुक्रुप खाइनाय जे दुगानि मानि जे तंक्रि बरक लुटपाट खाइतौ मानि आं आरो साइमांखा तिनि थाङै आं काइसा खबर मांखा आरो जे साल खोतां आबा हाइके खरकसा केन्डिडेट चिन बरम गोनां जोगनि गारि बसे आनि दुगानि माइरंबाय आलु तुइ फाइमानि रगो जों खबर मांखा आबनो सालाय जमिया हर तंग थलायनाय अ जागाव फाइनाय 12:30 समय फाइनाय बर बखक पाइका नै आं खाखायो enka omahay khlai chini ani kaki bo biri nukhungo norong nungmang khana chiling philang tai o jaga je kaka bo bisna khlaijak sore hamjaja tai chini biri sajla je bidesh debroma sungbai bo krungui tongo aboni bagi borok joli jagei biri nokno phainai sugru sakra phaiklang phaika tai जों अमनो खादुमानि बिसिंतै जों आसास रुवा बिरि नकनि जे खति ओंमानि आबनो सिरि व्यक्तिगत तरफ থেকে जों बनो सनामै रेनाय ताइ अमा हेके न सानाय आं नकनि मिडियानि बिसिंतै अमा हे जदि न बसखां साल बा अमा हेङै टंखाके जनतारक बरक न मा फाइगलाक बरक बसखांनि 12 तारिखआव जवाब पामनाय जनतानि थानियाव हामबाय।